बे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट 60टा गामि हाबनायखौ आङो बरायनानै लाग्रोबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिटिसिनि सिङाव हाबनानै मोजां मोनसे राजनितिक बेबस्थाखौ मोनथों आं बिनि थाखायनो बिथांमोननि बे 60टा गामिखौ बरायना लाबाय जोङो नुनो मोनदों थांनाय जुन मासनि 5 तारिखआव गभर्नरनि नटिफिकेशननि जुगिदि बे 60टा गामिखौ जों सोसननायखौ नुनो मोनदों अकल सनितपुराव 60टाल' नङामोन खिन्थु दिनै 60टाल' गामि सोबाय आरो दरं पार्टनिफ्राय माखासे गामि सोदेरनानै टटेल गासै 81टा गामि सोसननाय जादों नंखायनो बे 81टा गामियाबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव हाबसननायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना दिनै सोसनदों दा बाथ्राया जों बेखौसो बुंनांगोन जे जों नुनो मोनदों जे गासै बिथांमोना जि गामिफोरखौ सोसनदों मेजर भाबे जोंनि नैबे रौता समस्ति धनस्रि समस्ति आरो हरिसिंगा समस्ति बे मोनथाम समस्तियावनो बिथांमोना सोसनजोबनानै होनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना सानदों जे बे माखासे गामिफोरखौ बे मोनथाम समस्तियाव सोसनजोबोब्ला खोब बिथांमोना बिराद गिदिर गिदिर सिमां नुदों खिन्थु बिथांमोननि सिमाङा जाफुंसारनाय नङा मानोना दिनैनि थारिखआव सनितपुर ओनसोलाव थानाय बा बिश्वनाथ ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' सुबुङा बिराद साननो गोरों आरो बिराद माने मैखोम भाबे बर' आन्दलनजों सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय नाथाय बेखौ हास्थायाखैमोन जे अकल 60टाल' गामि हाबनायखौ लुगैयाखैमोन हजोंनि सनितपुरनि बर'फ्रा बेखौसो बुंदोंमोन जे जि बाउन्डारिफोरखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन नाथाय माखासे गामिया थाजोब्बाय बारख्ल' बुरख्ल' गामिफोरखौ सोसननाय जादों नंखायनो बिथांमोननि जिथु बेबस्था राजनितिक बेबस्था इयुनाव मोरै लांनाय जागोन बेखौ दासिमबो रोखायै नुनाय जायाखै जों हास्थायनाया बेसोमोन जे जिथु सनितपुर माखासे 60 गामिया जुदि बिटिआरनि सिङाव हाबबायब्ला अब्ला बिथांमोनखौ समस्तियै आलादा मानो खालायनानै होनो हादिया दा कुइसना बेसो दा नंखायनो जोङो बिथांमोननि उननि समफ्राव जुदि जोंनि बिथांमोननि बेबस्थाखौ जों खालायना होनांगोन आरो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जिथु बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेहाय बिटिसिआव बिपिएफ गभर्नमेन्ट फैनाया रोखाखा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंखौ सनमान होदों जेरैबायदि बजबनानै आरो जेरैबायदि गनायनानै लादों नंखायनो जोङो बुंनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथाव गोलैनाय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव साननो नाङा जोङो बिपिएफ सरकार फैयोब्ला बिथांमोननि बेबस्थाखौ मोजां रोखोमै जों खालायनानै होनाय जाखागोन आरो गोदानै जों मोनसे बिथांमोननो समस्ति दानायनि बेबस्थाखौ जोङो गभर्नमेन्टनिफ्राय स्ट्रंलि डिसिसन लानानै बे हाबाफारिखौ जों आवगायनो सानदों आरो मावनायनि सायावसो सोनारगोन दा बेहाय एफेक्ट जानाय एफेक्ट जायैनि बाथ्रा फैया मानोना जों जादों रायजोनि थाखाय मावनो होननानै ओंखारबोनाय नंखायनो जोंहा रायजोनि सायाव बिसास दं दिनै सनितपुर ओनसोल बिश्वनाथ ओनसोलनि गहपुर सार्कोलनि सिङाव गासै 28टा गामि आरो दरंनिफ्राय दरसे गामि सोनानै गासै 29टा गामि धनस्रि समस्तियाव सोनाय होदों दा नंखायनो आंहा मोनसे बिसास दङ जों रायजोनि खाथियाव थांगोन खोथा बुंगोन आरो बिथांमोना जेरैबायदि सानदों मालाबाबो जाफुंनाय नङा मानोना गहपुरनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' राजनितिक दिगाव बिराद सांग्रां बिथांमोना सोरनो होयोब्ला लाबालाब जागोन सोरनो होयोब्ला मोजां खामानि मावनाय मोनसे परिबेक मोनगोन बिथांमोना जथेस्थ' राजनितियाव कनसियास आरो बिथांमोना साननाय बायदि मालाबाबो जाया बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों बेबायदि जाया नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रानो होगोन आरो रायजो राजाफ्रा बिनि बिसारखौ खालायगोन आरो नंखायनो खुनु जोंहा धनस्रि समस्तियाव जों बिपिएफ हिसाबै खुनु एफेक्ट जाया 100% जेरै दं एरैनो जागोन आरो जोंनि बर्डनि पारसेन्टआ बारायगोन आरो बिथांमोना जियानो बुङाथों मानो जियानो रंजायाथों मानो खुनु बे जाफुंसारा बिथांमोननि साननाया मालाब्लाबो मोगथां महर जाया थगायनानै खामानि मावनायाव मारैथो साक्सेस जानांगौ जाखो मालाबाथ' जायाना नंखायनो बिथांमोननि जिथु सिमां नुदों बे जानाय नङा बिटिआर सुक्तिनि दफायाव मा लिरनाय दं बिटिआर सुक्तिनि दफायाव गासै 60टा समस्ति बानायनायनिसो खोथामोन गामि सोसननायनिथ' बाथ्रा नङामोन सनितपुरनि रायजो राजाफ्रा बेखौ साननो हायैथ' नङा आरो जिबायदि गामिखौ सोसनदों माखासे एरिया वाइसआव जोंहा सोसनब्ला मोजां जाबावगौमोन नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना जिबायदि साननानै जों मावदों जों मावफुंबाय जों खालायबाय होननानै बुंबाथ' जानाय नङा मानोना दिनै बे सुक्तिया बोरै जाखो सोरनि अबदान दं सोरनि थाखाय जादों बियो दिनै बिथांमोना दायित्वसो होदों दफाफोरखौ बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ बिथांमोना मावफुंनो हायाखैसो बे 60टाल' गामि हाबनायावनो बिथांमोना जिबायदि माने दल दामनानै एनाउन्स खालायलाबायदों बेजोंथ' बेल' नङामोन ना 60टा गामिल'सो नङा जोंनिया जाहैदों मा जेसेबांनोखि सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय ओनसोल माने बर'फोर रायजो जानाय ओनसोला हाबसनजोबनांगौ आरो बेहाय समस्ति जानांगौ दिनै बिथांमोना
60टा गामिखौ लाबोनानै माखासे समस्ति नायै सोसनना होनाया मा मिनिं फोरमायनो नागिरदों बिथांमोना बिजोंनो गोजोननाय लानो नागिरदों नामा उनाव क्लियार खालायथों बिथांमोना दासिमबो बिथांमोना क्लियार खालायनो हायाखै बिथांमोना मा बिदों नभेम्बर मासाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिथांमोना आशिष भुटानिनि जिथु मोनसे डिमान्ड होदों बे डिमान्डआवथ' गासै 71ल'सो बिदोंमोन बिथांमोना आरो बाखिया बबाव गोमाना थाखो 71नि गेजेरावबो गासै 60टाल' जादों नोंथांमोना आं देखायगोन लेखाखौ नोंथांमोना लांनानै रायजोनि गेजेराव ससियेल मिडियानि बेखौ बुंफ्रुनानै हो क्लियार खालायना होथों रायजो राजाफोरनो हसाखै बिथांमोना बे 60टा गामिखौल' सोनानै बेहायनो दोनगोन ना फैबाय थानाय दिनाव बे 60टा गामिनि अनगायै आरो सोसनगोन बिथांमोना क्लियार खालायथों जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोननि जिथु मावनाय दांनाय रायजो राजाफ्रा बिसिरबाय थादों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो दरखार गैया खिन्थु खोथाया जाहैदों जोंनि लुगैनाया बे नङा जोंनि लुगैनाया सनितपुर ओनसोलाव थानाय बिश्वनाथ ओनसोलाव थानाय माखासे मैखोम बर'फोर रायजो जानाय ओनसोला हाबजोबनांगौ आरो बिथांमोननो बिटिआरनि राजनितिक बेबस्थाखौ खालायनानै होनांगौ आरो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों गावनो मोनफा मोनफा हाखराव गाब्र'नानै बाथ्राफोरखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मानोना बर'फोरनि सिमाङा जों बयबो मिथिगौ मामोन आरो मा जानो थांगासिनो दं नंखायनो थांनाय बाराव बिनि फिथाइखौ बे मोन्दों मोजांनि खोथा मावफुंनाया मोजां मावफुंदों मावफुंनायनि खोथा खिन्थु रायजो राजाखौ बियो बेसेबां माने सन्थुष्ट खालायनो हादों बेसेबां गोजोन होनो हादों थांनाय बाराव 2020 27 जानुवारि सुक्ति जाखांनायनि उनाव बिसोरो जिथु मोनसे इलेक्सनाव मैखोम भाबै रुल लाबाय बेहायबोथ' बिथांमोना 12थाल'सो मोन्दोंना बिपिबा 17था मोन्दों बेनो रिजाल्ट एबारथ' बिथांमोना नायदो मोनसेबो खामानि मोजाङै मावफुंनो हायासै बहा थांखो भैरबखुन्दनि ट्राइबेल इउनिभारसिटिया बहा थांखो 1500 कौटि थाखानि माने स्पेसियेल पेकेज लाबोनाय माखासे स्किमफोरा बबाव गोमाजोबखो दिनै बिथांमोननि दुर्नितिखौसो नुजोबदों माने बुक्सनि नामाव दिनै 4 कौटि थाखानि केलेंकारि ब्लक लेभेलाव जिबायदि केलेंकारि सार्कोल अफिसाव थां मण्डलफोरनि हा मावनो हानि खामानि लानानै थाङोब्ला दुनिया बरमानि दुर्निति सेन्टेगेटआ जाहैदों दुर्नितिनि सेन्टेगेट आरो बिथांमोना सोरगो रायजो बानायनो होननानै खोथा बुङा सोर गनायनो नंखायनो जि नुदों बे रायजो राजाफ्रा बिराद सांग्रां बिराद कनसियास जोंनि बिटिसिनि जिथु जेरैबायदि मोनसे मर्यादा दंमोन बे मर्यादाखौ प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मोनसे गाहाय लेभेलाव खोलैनानै दोनबाय दा बेखौ जों साफ्रोमबो बिटिसिनि सुबुंफ्रा गोख्रों भाबै बेखौ थांखि लानानै फैबाय थानाय दिनाव बिपिएफ सरकारखौ लाबोगोन होननानै दिनै जानजि खाफ्रानानै दं आरो दा फैखागोन बिपिएफआ आरो साख्रि होनायाथ' बाद दोन बिथांमोना मा साख्रि होनोनो अलरेडि प्रमद बर' बिथांनि जि बुंखाबाय स्पष्ट जब माने गभर्नमेन्ट साख्रिखौ बुङाखै होनना बुंखाबाय आरो बिथांमोना सारेन्डार जाखाबाय दिनै बिटिसिनि सिङाव जिबायदि साखरि होगोन होननानै बिथांमोना दिनै इन्टारभिउ फाथिलाबायदों जों खोनानो मोन्दों इन्टारभिउ फाथिनायनि गेजेरजों जायफोर दिनै इन्टारभिउ हैदों बिथांमोना दिनै गावनो गावखौनो गाव कुइसन खालामनो लादों हसाके दिनै जों बे साख्रिखौ मोनगोन ना बजारनि माने मार्केटसो सोलिदों बिथांमोना जाय फैसा होनो हागोन बेनो साख्रि मोनगोन बे टाइपआव माखासे बाथ्राफ्रा दिनै जायफोर इन्टारभिउ होदों बिथांमोनानो मालाबा बाथ्राखौ माने बुंनो नागिरो ससियेल मिडियाफ्राव जों नुनो मोन्दों नंखायनो बिना फैसायाव बिथांमोना साख्रि होगोन होननानै होनांगौ बेहाय खुनु माने दुर्निति खालायनाङा बिथांमोना खिन्थु दिनै खामानि मावनायानो दुर्नितिनि लाइनावसो बांसिन बेरखांबाय थादोंना नंखायनो जों नुनो मोन्दों जे बिथांमोननि इन्टारभिउ फाथिनायाबो जेरैबायदि जानांगौ जायाखै आरो बिथांमोना दिनैसिमबो साख्रि होनो हाया घरे घरे साख्रि होनायानो बाद दोन बिथांमोना फैबाय थानाय दं गभर्नमेन्टआ जालाब्ला ओरैथ' घरे घरे साख्रि होनो हाबावनांगौ जादों नंखायनो हाया बिथांमोना आरो आंबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंहा माने स्टेटनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथांनि माने ससियेल मिडियाआव बुंनायखौ बिथाङा मा सेन्टिमेन्टजों बुंदों आं बुंनो हाला खिन्थु बुंनाया जों साफ्रोमबो बर' रायजो राजानि गोरबोआव मोनसे दुखु होनाय जादों मानोना जोङो जायखौ बड'फा होननानै बुङो जायखौ जों बर'नि बिफा होनना बुङो आरो बिनि आदर्श आरो बिनि नितिनि गेजेरजों जों दिनै बर'खौ बुहुमाव बर' हिसाबै थांना थानो थाखाय जों मोनसे माने बिनि सिमांखौनो मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जों बयबो माने आवगायदों नाथाय मा बाथ्रा जों बुंनो हाला बिनि फिननायखौ माने इउ पि पि एलनि दैदेनगिरिफ्रासो मिथिगोन मानोना बिथांमोना एखे सरकार दादों एखे एलायन्स बिथांमोनजों एखे टेबोलाव जिरायो स्टेटआव एखे सेन्ट्रेलाव एखे बिथांमोना सरकार खुंबाय थादों बिटिसिआव एखे सरकार खुंबाय थादों दा नंखायनो माने बिथांमोनासो स्पष्ट बुंनो हागोन बेखौ बर' रायजो राजाफ्रा मोजां बिजिरगोन मानो बिदि जानो मोनखो मानो बुंनो मोनखो बे बाथ्रायाथ' माने बेहाय बेरखांथावना नङामोन ओंखायनो दिनै बिथांमोननि दुर्बलताखौ निस्सय नुदों ओंखायनो बे लाइनाव बिथांमोना बुंदों आरो स्पष्ट बुंखाबाय बिजेपिआ
UPPL जुदि मोजां खामानि मावनो हादोंब्ला UPPL जुदि थिग थाक मावदोंब्ला दिनै 5 बोसोरावनो मानो बिथांमोना एलायन्सनिफ्राय बोखारजानो नागिरखो बिथांमोना मोजां मावाखै जायनि बेलायाव बिथांमोना दिनै गिदों BJPनि अक्सिजेन मोनाब्ला बिथांमोना थांना थानो हाया बे बाथ्राखौ बुंदों दिनैसिमबो स्पष्ट बुंनो हायाखै जों माने नुदों बिथांमोननि माने मिटिं CWC जादोंमोन रौतायाव मैया जाना थांबाय बेहायबो जों नुदों बिथांमोना दिनैसिमबो आसा गाराखै सोरजों एलायन्स खालामनो हागोन सोरजों एलायन्सनि थाखाय मोनसे कमिटि दादोंनो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों बेहायबो नुनो मोन्दों बिथांमोना स्पष्टखौनो खालामनो हायाखै दासिमबो जों 40 समस्थियाव जोङो निजा बबेया जों हारसिं गेलेगोन होनना बुङाखै जोंथ' स्पष्ट बुंखाबाय जों रावनिबो सहाय लाया जों रावजोंबो एलायन्स खालाया जोंनि हाइकमान्डआ स्पष्ट बुंखाबाय 40टा समस्थियाव फैबाय थानाय दिनाव BPFआ हारसिंनो 40टा समस्ति गेलेगोन आरो बांसिन नाम्बार लानानै BPFआ सरकार दागोन बे रोखाखा आरो